बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि बे 190 जोंनि बोसोरारि जथुमाया नैबे सनाय दखरानि बाथाबारि बाप्टिस्ट गिर्जायावहा दिनै हरनिफ्राय देवबार हरहालागै बे जथुमाखौ जोङो बोसोरारि जथुमाखौ खुंनाय जागोन। हाबाफारिया जाबाय जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सिङाव थानाय गासै ख्रिस्ट' सिबियारिफोरा मण्डलिनि मानसिफोरा फैनानै बेयाव जोङो इसोरनि सोमोन्दै गाहाम रादाबफोरखौ जोङो सावरायगोन आरो बिनि गेजेरजों जोङो सुबुंफोरनि गेजेरावहा गाहाम रादाबखौ जोङो मेसेज हरनो नागिरो। जोंनि गेजेराव गोजोननाय, अनलायनाय, गोरोबलायनाय, खौसेथि बे गासैखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो जोङो बयनिसिम मेसेज हरनो सानदों। बेयावथ' जोंनि मण्डलिया 170 बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सिङाव थानाय मण्डलिफोरा बेयाव बाहागो लाफैगोन। मण्डलिफोरनि फोथायारिफोरनि थानाय जानायफ्रा गावबा गाव बादा लुनानै बे बादायावनो थागोन, बेयावनो जागोन लोंगोन आरो बिबिसिनि मावथिफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन VIP आलासि बा गुबुन गुबुन माने गाहाम रादाब फोसावथिलिनि मानसिफोरनि थाखाय बिबिसियानो जानायफोरखौ थिग खालामनाय जादों। जोंनि बे जथुमावथ' गोदानाथ' 30,000नि खम जाया। बे जथुमानि गेजेरजों रायजोनि गेजेराव बेखौनो हरनो नागिरदों जों मेसेज बादिहै बा रादाब बायदिहै जोंनि गेजेरावहा गोरोबलायनाय, खौसेथि आरो बेबायदि इसोरखौ खुलुमनाय बे बांसिन जोंनियाव थानांगोन आरो बे बुहुमाव जोङो थानानै जोंनि गेजेरजों इसोरनि जि आखल आखु, इसोरनि जि गाहाम बाथ्रा बेफोरो जोंनिफ्रायनो रिफ्लेक्ट जानांगोन बा जोंनिफ्रायनो नुजानांगोन। बेखौ जोङो मेसेज हरनाय जाबाय। बे जथुमानि गुबै आयदाया जाबाय सिरि मोनदो आरो इसोरखौ गोख्रोङै मानिदो। इसोरनि बाथ्राखौ जोङो मानिनांगोन आरो इसोरा फोरोंनाय गासै आदेशफोरखौ बा बिथोनफोरखौ जोङो मानिनानै बेबायदिनो जोङो खामानिखौ मावनांगोन। जोंनि गेजेराव जाहाथे गोजोननाया फैयो। आलासि महरै जोंहा CBCNनि जेनेरेल सेक्रेटारि फैगोन आकेतु सेमा आरो बेनिफ्राय जोंहा नेपालि सासे पास्टर फैगोन। बे नेपालि पास्टर आरो जोंनि बे CBCNनि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे जोंनि बिबिसिनि मावफुं नेहाथारि रेभारेन्ड डक्टर उत्पल मोसाहारि आरो बेनिफ्राय आगुनि आफादगिरि आरो आगुनि नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसननि जेनेरेल सेक्रेटारि रेभारेन्ड डक्टर पुहर दैमारि बिथांमोननि गेजेरजोंनो इसोरनि बाथ्राफोरखौ लाबोनाय जागोन। जों सेथियावनो जोंनि सोरजिगिरि अनखा फायसखौनो हामबाय होनो। मानोथो प्राय बोसोरनि COVID-19नि थाखाय बिदि गेदेर जथुमाखौ जों बर' बाप्टिस्ट कन्भेन्सना खुंनो हानाय जायाखैमोन। नाथाय बोसोरनैनि उनावहाय देग्लाय जोंफोर आगोलनि बायदिनो गाजा गोमजायै खुंनो थाखाय इसोरा जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय हसाखै जों रंजादों आरो इसोरखौनो हामबाय होनदों। दानो जोंफोर जोंनि बे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 190थि बोसोरसालिया जथुमा दिनै मोनाबिलिनिफ्राय रबिबार मोनाबिलिसिम जागोन आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंफोर ओरैबायदि मोनसे मोजां मेसेज हरनो हास्थायदों। केबल मात्र जोंनि खृष्टानफोरनि थाखायल' नङा, केबल मात्र जोंनि बर'फोरनि थाखायल' नङा, नाथाय गासै धोरोमारिफोरनि थाखाय गासै बेलेग बेलेग जाथिफोरनिसिमबो जोङो बे इसोरनि गेदेर अननाय अनुग्रह आशीर्बादफोरखौ जोङो मिथिहोनो इच्छा खालामदों। आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जों फोथायदों आरो आसा खालामदों जिहेतु गोबां दाब दाब जायगाफोरनिफ्राय इसोरनि फिसाफ्रा फैगोन। बिथांमोनाबो बेयाव फैनानै गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो मोनगोन आरो आशीर्बाद मोनगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बिथांमोननि बे परिसित मानसिफोरनोबो बिदि मोजां मेसेजखौ हैनो हागोन। जों बेखौ आसा खालामदों आरो जोंनि प्लानिंआ बेबायदि।